फाग्लि जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि गाज्रि बुंदों फाननानै जाबाय आदानिनिफ्राय 1000 करोड़ जाबाय माबा जाबाय नुदों नामा 1000 करोड़ मालाबा आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै दुखुनांथाव जादों जोंखौल' गाज्रि मोननानै जोंखौल' राजनिति खैसाराव खोख्लैनो साननानै जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया सानस्लाबहायियाव मानसिफ्रा गोबां बाथ्राखौ अपोज खालामो आरो बिनि थाखाय जोंहा मालाबा खहाबो जायो दा जोंनि आन्दलनाव जों बेबायदि गोबां नुबोदों सोरबा माने आं आखाइ दानस'ना लागोन उमुक जायोबा आसि दानस'ना लागोन सोरबा माबा माबि बिनिख्रुइबो बांसिन बुंनायबो नुबोदों नाथाय नोंबो सासे बर' फिसा नों हास्थायोना हास्थाया जोङो दिनै हास्थायदोंमोन जे संकसनिफ्राय सदिया जानांगौ संकसनिफ्राय सदिया जों मावनो हायाखिसै गहपुरसिम जोङो गामिया हाबजेनबाय नों बेखौ बरायनांगौ बै समाव आंखौ गाज्रि मोननानै बा सोरबा गबिन्द बसुमतारीखौ गाज्रि मोननानै नों जुदि गासै बर' आन्दलननि स्पिरिटखौनो जुदि नों अपोज खालामोबा थेसिसखौनो जुदि नोङो क्रिटिसाइज खालामोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा गहपुरसिम बर' गामि सोनायनि थांखिया बा संकसनिफ्राय सदियासिम गामि सोनांगौनि थांखियाथ' आंनि जोनोम होनाय नङा आं बिनि सापर्टारसो आं बिनि मावथिसो दा बेखौनो बिथांमोना सासेजों सुथुर लानानै गोबां नाङै खोथा बुङो ससियेल मिडियायाव दाबो नुगोन नोंथांमोना जोंखौ बेसेबां क्रिटिसाइज खालामो नङै बाथ्रा जेखौ जों नङा बेखौबो क्रिटिसाइज खालामो दा बेजोंथ' जेबो लाब जानाय नङा दिनै फाग्लि जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि गाज्रि बुंदों फाननानै जाबाय आदानिनिफ्राय 1000 करोड़ जाबाय माबा जाबाय नुदों नामा 1000 करोड़ मालाबा आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा फैसाजोंथ' गोजोननाय जिउ नङा जोंनि जिउआ जों हारिनि थाखायनो जुजिबोदों गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै हारिनि खामानिफ्रा जायाबा राजखान्थिखौ गारनो 1 सेकेन्डबो नाङा बेयाव रावबो तामसा खालामनानै प्रभक खालामनानै लाब गैया आरो बिथांमोना 84 फेमिलि बिथांमोना खननै खनथाम गामिनि मानसिफोरजों आं गावनो सावरायदों बयबो फैयाखै माखासे मानसिफ्रा फैनानै सावरायदों आरो खेबब्रै सावरायनानै खेबब्रै मेपखौ सोलायनाय जादों गामिनि 1 कथाबो हा लायाखै जों 150 बिगा हाखौ दानखाबावना दोननाय जादों दा बेबायदि गिदिर इन्डास्ट्रि दिनै जोंनि मानसिफ्रा थांनानै केरेलायाव बहाबा गवाफ्राव दारवान जाहैदों सुकिदार जाहैदों माबा जाहैदों न' बां गारनानै दा बे मानसिफ्रा जुदि 10,000 मानसिया जुदि जोंनि जायगायावनो इमप्लयमेन्ट मोनोबा बे मा गाज्रि जागोन बेथ' फैबाय थानाय समाव जेरै NTPCखौ जेरै नुदों BRPLखौ जेरै नुदों दा बेबायदिनो ग्रोम मोनसे इन्डास्ट्रि जागोन हायाथ' दङ जोंनियाव गोबां हा दङ आरो बे दिनै बे गोबां हाखौथ' जों होजोबनो नागिराखै आरो बेखौ मोनसे कन्डिसनाव जोंनि हाखौ बियो फाननाबो जानो हाया जेबो खालामनो हाया खिन्थु एखे हाखौनो रामदेबनो होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा 1000 बिगा हा होदोंमोन 4000 बिगानि खाथियाव कुमारिकाटा आरो चिराङाव दा बे हायाव बे मा मोन्दोंमोन दा मोसौ गलि मोननैसो बानायना दोनदों बेनिफ्रायथ' जेबो गैया दा बेसेबा गिदिर इन्डास्ट्रि बेखौ बिथांमोना थुनज्लायनानै दिनै उल्टां खालामदों उल्टां फाल्टां खालामगासिनो दङ जेराव जेबो मोना जोंनि बर' फिसाफ्रानो मावनानै मोनजागौमोन खिन्थु बेवहाय रामदेबनो हा होना दोनदों मोसौ गलि बानायना दोनदों बेखौबा नुवाखै रावबो दा बेखौ लांगोन जायाबाथ' गुबुनाव लांगोन आरो बेखौथ' नेबाय थानो हाया मानोना बिथांमोना गोबां थांखि दङ पावारनि क्राइसिस दङ पावार नांगौ दा मोना फुङाव गोबां 4 घन्टा 5 घन्टा इलेक्ट्रिक दानो दा पावारखौ बबेनिफ्राय होनो नंखायनो पावार जेनेरेसनखौथ' नांगोन बहाबा नङा बहाबा दा नंखायनो दिनै बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों जोंखौल' गाज्रि मोननानै जोंखौल' राजनिति खैसाराव खोख्लैनो साननानै जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया